गोसोखांथाव जारिमिन होलांबाय फोरोंगिरि बिलन बसुमतारिया। आलारि बाथि एबा मम बाथिया जेरै गाव खामनानै थावनिखौ सोरां होयो, थिग बेबादिनो ओनसोलखौ सोरां होनाय सासे फोरोंगिरि बिलन बसुमतारिनि गोसोखांजाथाव जारिमिन। सनाइगाव जौसिन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिलन बसुमतारिया गावनि जिउ खुंनायाव सोमजिनाय गोबां जेंनाखौ सौसिनानैब्लाबो फरायसाफोरखौ फोरोंथाय होनायानो देरसिन खामानि बे नोजोरखौ सिगाङाव दोननानै 34 बोसोर फोरोंगिरि हाबा मावखांनायनि उनाव 7 मार्च एबा मैया बिदाय लाबाय बिथां बिलन बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिथाङा 1990 मायथाइयाव फोरोंगिरिनि हाबा मावजेनना 2001 मायथाइयाव गाहाय फोरोंगिरिनि बिबान लानानै 22 बोसोर सरखारि दानारि बेथन गैयालासिनो हाबा मावबोनाय समाव गावनि जिउ खुंनायाव गोबां जेंना सोमजिदोंमोनब्लाबो फोरोंगिरिनि हाबाखौ मावबोबाय थादों। बेबादिनो फरायसालिया सरखारि जाखांनायनि उनाव 28 फेब्रुआरि 2025 खालाराव सरखारनि खान्थि बायदियै आजिरा मोनो। बिथांनि बिदाय फोरबोआव माखासे समायना रमायना हाबाफारिजों आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिलन बसुमतारि बिथांखौ सनाइगाव जौसिन फरायसालिनिफ्राय बिदाय होनाय जायो। लोगोसे बे फरायसालियावनो 4थि खोन्दोनि साख्रि मावना आजिरा मोननाय थिरुज दैमारि बिथांखौबो बिदाय होयो। मख'जाथावदि बिथांनि फोरोंथाय होबोनाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा दिनै जाफुंसार जानानै गावजोंनो लोगोसे फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो दङ गोबां गुबुन गुबुन बिफानाव जाफुंसार जानाय। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो सनाइगुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, गोबां बिबानाव थानाय बिबानगिरिफोर आरो फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे फरायसालियाव आङो 1991 मायथाइयाव फोरोंगिरि हिसाबै थिसनजादोंमोन आरो बे फरायसालियाव आङो आंनि गियाननिफ्राय फरायसाफोरनो बे ओनसोलनि शिक्षा बिथिङाव जौगासार होनो थाखाय आङो गोसो होसारनानै खामानि मावबोदोंमोन आरो ओनसोलनि गोरों गोरा साननो गोरों आरो गारजेनफोरखौ लोगो हमज्लायनानै आरो बे ओनसोलनि माखासे माहारि आफादफोरजों लोगो लाफानानै बे फरायसालिखौ बर' मिडियाम बर' बिजों हिसाबै फोथांनानै लाखिनो थाखाय जोबोद नाजानानै जों खामानि मावबोदोंमोन। बेवहाय गोबां फोरोंगिरिफ्रा बेयाव फोरोंगिरि महरै मावफैदोंमोनब्लाबो सरकारि नङैलाय माखासे फोरोंगिरिफोरा गुबुन सरकारि साख्रि लानानै थांजोब्बायमोन, फोरोंगिरिफोर गैया जालांबायमोन, 3-4ल'सो फोरोंगिरि दंसैमोन। बिनि उनावहाय 91 मायथाइयाव जों फैनाय लोगो लोगो आरो गुबुन गुबुन फोरोंगिरिफोर फैदेरनानै फरायसा फरायसुलिफोरनो गियाननि सोरां होनो थाखाय जोङो गोसो होथाबनानै जों खामानि मावदोंमोन आरो ओनसोलनि गोरों गोरा मानसिफोरखौबो लाफानानै जों खामानि मावदोंमोन। गोबाव सम फरायसा फरायसुलि बिथांमोनजों बे 34 इयार्सआव जिहेतु भेन्सार स्टेजमोन, बेवहाय जोङो गावनि जिउ खुंनायाव जोबोद जेंना मोनदोंमोन। थेवबो जोङो सात्र साथ्रिफोरनो शिक्षा होनायखौ गेदेर खामानि होनानै सिगाङाव लानानै जों खामानिखौ मावबोनायनि जाहोनाव जोङो उथ्रिसार जानो हादोंमोन आरो रिजाल्ट मोजां खालामबोनो हादोंमोन। आरो आङो आंनि खामानि मावनाय जिथु बैसो बियो माला जोबलांखो, आंनि मावनाय खामानियाव बेस्थ' थानानैनो आं गावखौनो मिथिस्लाबाखिसै। हरखाब खाथियाव सफैनाय बायदि मोनबाय आरो आंहा गोबां खामानि मावनो दंबावो होननानैसो आं सानबाय थायोमोन।
आरो जोबजासिम फेब्रुवारि दानसिम आङो सात्र साथ्रिजों लोगोसे थाफानानै क्लास खालामदों आरो फोरोंबोदों सुबुरुन होबोदों आरो फोरोंगिरिफोरनिफ्रायबो आङो थोजासे मदद मोनबोदों आरो मोजां क्लास खालामनायावहाय सम मथे फरायसालियाव फैनायावहाय सम मथे फरायसालिनिफ्राय सुथि लानो थांनायावहाय फोरोंगिरिफोरनिफ्राय आङो मोजां मदद मोनबोदों आरो बेबायदि सोलिबाय थायोब्ला फरायसालिया आरो फैबाय थानाय समफ्राव दावगालांनो हागोन होननानै आं सानो बेथ' नंगौ गासै 34 बोसोर बे फरायसालियाव थानानै आङो खामानि मावबोबाय फोरोंगिरि महरै बे मोनसे गोलाव जार्नि सम सम मोनसे सरकारि जायैलाय सरकारि बेथन मोनैलाय फोरोंगिरिफ्रा गोबां दुखु खस्थ'बो सैनांदोंमोन थेवबो जों गसंनानै जों गोसो दाद खालामनानै खामानि मावनांदोंमोन आरो जों फोरोंनायनिफ्राय गोरों खालामनो थाखाय जों जेब्लाबो उनथिं फासयलाङाखैमोन नाथाय फैयै फैयै 2025 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव आङो आजिरा लाबाय आरो आङो जाखांबोनाय फरायसा फरायसुलिमोनखौ बेयाव थानाय फोरोंगिरिफोरजोंनो मोजां सोलोंथाइ लानानै दावगालांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों मानोना बे फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि आंखाल गैया गासै साबजेक्टनिबो फोरोंगिरिफोर दङ आरो जोङो बांसिन सोलोंथायाव दावगालांनो हागोन जेब्ला बे ओनसोलनि माहारि आफाद गार्जियान आरो इन्टेलेक्सुवेल मानसिफोर ज' लोगो नांनानै बे फरायसालिखौ नोजोर होनानै हेफाजाब खालामोब्ला दावगालांनो हागोन होननानै आङो फोथायनाय मोनसे दङ आरो बेखायनो आङो खावलायनो सानो आथिखालनि फरायसा फरायसुलिमोनखौ जोङो सोलोंथाइ होनांगौब्ला बिसोरनि जोङो आखुथाइफोरखौ सोलायहोनांगोन आरो जेब्लाबो सोलोंथाइनि फारसे दावगालु सानथाइखौ फरायनायनि फारसे गुन गोनां सोलोंथाइ लानो बिसोरनि गार्जियान आरो फरायसाफोरनो जोङो सोनानै होनांगोन अब्लानो जोङो बे ओनसोलनि सोलोंथाइखौ जौगाखांहोनो हागोन होननानै आं फोथायो गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोन बे फरायसालिनिफ्राय फरायनानै जोंनि फरायसाफ्रानो आफ्टार ग्रेजुवेसन लाखांनायनि उनाव प्राय 3सो फोरोंगिरिफोर बे फरायसालियाव मावगासिनो दङ आरो माखासे सोलोंथाइ लाखांनानैबो गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन बिफानावबो खामानि मावहैनाय जों नुनो मोनदों आरो आं सानो सासे फोरोंगिरियानो समाजनि गासै खामानिखौ जौगाहोलांजोबनो हाया बुहुमाव जों नायब्ला नुयो माखासे गेदेमा सुबुंफ्रा मोनसे हादोरनि थाखाय जौगाखांनाय खामानिखौ मावनानै होलांजोबनो हाया बेखौ उननि गेदेमा एबा उननि मावथिफ्रा बेखौ मावनानै समाजनि थाखाय जौगाखांनाय खामानिखौ मावनो हायो बेबायदिनो आं आसा खालामदों जोंनि बेयाव थालांनाय फोरोंगिरिफोराबो गोसो होथाबनानै गावनि दायित्वखौ गोसो गोथारै मावफुंलाङोबा आङो थारैनो बे ओनसोलनि सात्र साथ्रिफ्रा जौगागोन होननानै आं फोथायो नोंथांनि गोलाव बिहोमा